खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे दुधनै नोगोरावहाय बा गवालपारा जिल्लानि दुधनैयाव जाय थांनाय 17 खालाराव हिरन्मय खाख्लारिया खास्रि बिस्रियै दुथांनि आखायाव गाग्लोबजानायनि उनावहाय फाहामथाय लाबाय थानाय समाव रुंसारि जादोंमोन। दा बिथांनि बे रुंसारि जानायजों लोब्बा थानाय आरो जिनाहारिजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय गोख्रों दाबि खालामनानै दुधनैयाव एबसुनि बानजायनायजों गुबुन गुबुन माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै दिनै खुद्रिखांनाय हाबाफारि लादों। दिनै नैबे दुधनैनि गेलेग्रा फोथारावहाय बे हाबाफारिया जागासिनो दङ। आङो केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। नैबेबायदि दिनै थार बिजिरनाय नागिरनानै दुधनैनि फोथारनिफ्राय बे हाबाफारिखौ लादों। दान्दिसे उनावहाय हानजा सुरनाय हाबाफारि लागोन। दा बे समाव आङो केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। আজি হিরময় খাকলারির নেতৃত্ববৃন্দ আর আজির প্রতিবাদী কার্যসূচী আমরা 50 হিসাবে আরম্ভ করে নেই আর ঠিক আধা ঘন্টা 40 মিনিটের ভিতর সমাপ্ত করি হয় আমি প্রতিবাদী শোভাযাত্রা আমি আরম্ভ করি। আমি প্রথমতে প্রতিবাদী সভা ইয়াত অনুষ্ঠিত করি, তার ভিতর সমাজী শোভাযাত্রা ন্যায় বিচারে আমি আরম্ভ করি। এই প্রতিবাদী সভা আর প্রতিবাদী কার্যসূচী আমি বিচারে হত্যাকারী ফাঁসি দিব লাগে।